Hello student, hi फरायसाफोर, welcome to back my YouTube channel. आंनि MB Bodo Edu YouTube चेनेलाव आरोबाव फिन खनसे बयखौबो बरायबावनाय जाबाय। आसा खालामो फरायसाफोर भिडिअखौ अननानै बयबो जोबजासिम नायलांगोन। फरायसाफोर, आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै जों सोलोंगोन माखासे दाउफोरनि मुंफोरखौ इंराजि आरो बर' रावाव लोगोसे बानामनि गेजेरजों जों दिनै मिथिनानै लागोन नैबे भिडिअनि गेजेरजों। अब्ला फरायसाफोर, भिडिअखौ गोबाव खालामालासे जोङो जागायलांसै। लेट्स गो स्टार्ट। बार्ड्स नेम, दाउफोरनि मुंफोर। आरोबाव बेफोरबायदि भिडिअ मोनबावनो थाखाय MB Bodo Edu चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। गिबियावनो पेरट माने बाथ', PARROT पेरट। क्र माने दाउखा, CROW क्र। सेपार' माने सखा दाउ, SPARROW। डाक माने हांसो, DUCK डाक। ईगल माने सिला दाउ, EAGLE ईगल। अल माने फेसा, OWL अल माने फेसा। पिजन माने फारौ, PIGEON पिजन। पिकक माने दावराय, PEACOCK पिकक। हेन माने दाउजो दाउ, HEN हेन। अब्ला जोङो दा फरायखांबाय, आरोबाव फै जों मोनसेनि उनाव मोनसे फरायलांबावदिनि फारियै। फरायसाफोर, भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों? जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। अल माने फेसा दाउ, हेन माने दाउजो दाउ, सेपार' माने सखा दाउ, पेरट माने बाथ' दाउ, पिकक माने दावराय, ईगल माने ईगल एबा सिला, डाक माने हांसो, पिजन माने फारौ, क्र माने दाउखा।